जों प्राय 10,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै ताबो जों तयरिं दं प्रिपेयार खाइ दंगो जत डिपार्टमेंट दं निनि एजुकेशन हन्दी निनि फरेस्ट हन्दी निनि पीडब्ल्यूडी हन्दी पुलिस डिपार्टमेंट हन्दी जत डिपार्टमेंट बमा ताव खाली दंगो उस आरो जों चाकरी ना बागै जों जातियाव दं चेष्टा खाइ दंगो जों 15,000 चाकरी जों रेना बागै जों ताबो तयरि खाइ दंगो आबां कयनाय चिनि चिक्लाराव बेसेबा जों साइमानो आं काहके साइमानो गुबुन दफां बर' खाया जोंखे चाकरी नांगौ जों बेबसा खाय जों चारमाया बैनि दफान बर' खाय बेबसा खाय चाव मोनथार स्कुप दंगो बरनथाने रांबो दंगो बर' खायमानो किन्तु 20 बोसोराव कमायदों उमाया आव जों वानसक जा आबां आंनि जे बारबार सावो 20 बोसोराव जों चाकरी मारिनाय जे गनफान पतर फानो जे कोटा दंमानि आबां बारबार आं केबिनेट मिटिंआव मा कक साइ दङ ताबो जों आं उसगाबो जों सालायखा दिनै केबिनेट मिटिंआव आं अबरो क्वेश्चन दि साखा 20 बोसोराव जों चाकरी मारिनाय ता जों बरखौ मा चाकरी माया हाजार लाख ता बेकार गई दंगो बर कोनो भबिष्यत करै बर पाराव गुरि दंगो सामोन सित्रांलाय दंलायगो माने काम करि हिगानो जतनो একটা बनि चिन्ता आलादा फाइ थाङो बनि काम करि निबादो बर एंगेज माखाने जेखुन सामबरम बर जों माथे बानाय आबरो नां सालायखा गा आबां कयो ताबुक जों गोबां मा तीन डिपार्टमेन्टआव तीन सरकार चाकरी रय दंगो रनाय जों आबो पेपार खाइ दंगो आं तेबो साइ थांगा प्राय 15,000 चाकरी जों रेना बागै जों रेडिं दंगो बरबां जत्तनो कयनाय जानि ताखरनो कयनाय बिसिगानि बेकार चलायनो कयनाय नराव जाते सिंखला तांलायदि काहबा तंलाय ताखबाय ताखौ जाते हामजालायदि हामजामा बिसिंतै जों दफानो